बियो माब्लाबाबो उग्रपन्थियाव गोग्लैया, बियो माब्लाबाबो क्रिमिनेलाव गोग्लैया। बे रन्जन दैमारिया जातिनि थाखाय खामानि मावनाय, गावनि राव हारिमु कालचारनि थाखायसो खामानि मावनाय। बे माब्लाबाबो उग्रपन्थी नङा, उग्रपन्थीया हेमन्त बिश्व शर्मायासो। उग्रपन्थीया जोंनि नरेन्द्र मोदीयासो। नरेन्द्र मोदीखौसो आजीवन जेल होनांगौ, हेमन्त बिश्व शर्माखौसो आजीवन जेल होनांगौ। आसामाव थानाय भटार, आसामाव थानाय बिदा फंबायफोरनि सम्पतिखौ थगाय थाला थालानि मालिक आरो बर्तमान समाव 18टा 19टा कम्पानि बानायनानै लाबाय। बिथांमोन बायदिया दङ दा बिथांमोननि थाखाय नोंथाङा देरहालाङोब्ला खामानि मावगोन ना मावा? बिथांमोनखौ उदां खालामनायनि थाखाय दा बिथांमोना मानि थाखाय जेलआव थानांगौ? दा जोंनि जिहेथु आदामोन, जोंनि जेखौ जायफोर फंबायफोर, बिथांमोना जोंनि राव दं होननानै, हारि दं होननानै, गाव गावनि राव हारिमुखौ फोथांनानै लाखिनो थाखाय आखायाव हाथियार दैनानै ओंखारलांदोंमोन। दा नाथाय फाव फान्दाय सुलाफ्रा फाव फान्दायनानै गोबां जोंनि फंबाय, गोबां जोंनि आदामोनखौ सैमा सियालफोरनि खाजा खालामनानै आरो माखासे मानसिफोरखौ आजीवन जोबथेसालियाव जोबथेनानै दोनबाय। जोङो बुंदों बे भटार्स पार्टी इन्टारनेशनेला गोदोनिफ्राय बुंबोबाय थादों, बियो माब्लाबाबो उग्रपन्थियाव गोग्लैया, बियो माब्लाबाबो क्रिमिनेलाव गोग्लैया। मानो होनबा जायफ्रा प्रदेश थानानै, जायफ्रा देश थानानै देशनि गेजेराव उग्रनि खामानि मावो, बिसोरसो उग्रपन्थियाव गोग्लैयो आरो बिथांमोनासो क्रिमिनेलाव गोग्लैयो। दिनै बर'फ्राथ' बड'लेण्ड गैया, बर'फ्राथ' दिनै लेण्ड गैया। मानो होनबा बे बर'फ्रा जाहैबाय आसाम हादरनि सिङाव थानानै बिथांमोना गाव गावनि हारिमु, गाव गावनि जातिखौ फोथांनानै लाखिनायनि थाखायसो मोनसे सिगनाल होदोंमोन। नाथाय बेबादि मानसिफोरखौ सरकारा उग्रपन्थी होननानै, क्रिमिनेल होननानै गावसिनि दायखौ बिथांमोननाव दिनै जाबनानै होनानै आजीवन जेल होदों। बेनिखायनो जोङो बुंदों बे रन्जन दैमारिया जातिनि थाखाय खामानि मावनाय, गावनि राव हारिमु कालचारनि थाखायसो खामानि मावनाय। बे माब्लाबाबो उग्रपन्थी नङा, उग्रपन्थीया हेमन्त बिश्व शर्मायासो। उग्रपन्थीया जोंनि नरेन्द्र मोदीयासो। नरेन्द्र मोदीखौसो आजीवन जेल होनांगौ, हेमन्त बिश्व शर्माखौसो आजीवन जेल होनांगौ। आसामाव थानाय भटार, आसामाव थानाय बिदा फंबायफोरनि सम्पतिखौ थगाय थाला थालानि मालिक आरो बर्तमान समाव 18टा 19टा कम्पानि बानायनानै लाबाय। होमब्ला दिनै बे हेमन्त बिश्व शर्माया मा आसामाव थानाय भटारफोरनि थाखाय खामानि मावनाय, आसामाव थानाय रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनो ओंखारनाय सासे नेता नामा बिथाङा? आसामाव उजिनाय, आसामनि भटारफोरनि थैखौ लोंनोसो ओंखारनाय सासे नेता। बिनिखायनो जोङो मोनदांदों, बिनिखायनो जोङो बुंदों आसामाव थानाय बिदा फंबायफ्रा दिनै हा गैयैयाव बिथांमोना थांनानै थानो थाखाय दिनै न' गंसे लुहैयोब्ला बिथांमोनखौबा JCB लानानै एभेक्सन, बुलडोजार लानानै एभेक्सन। नाथाय दिनै आदानि आम्बानि मोननो 9000 बिगा कार्बि आंलंआव हा हगारदों। आरो बेबादिनो जोंनि क'क्राझार पर्बजरायावबो बेबादिनो हाजार हा फानदोंमोन आइफोर आफाफोर। आरो बे क'क्राझाराव जेब्लानो माने पुलिसफ्रा जेब्ला रायजो राजानि गेजेराव होखांनो थांदोंमोन, बोखांनो थांदोंमोन, जोंबो TV निउसाव नुदों, माखासे चेनेलफ्राव नुनानै जोंबो बिखा खामदों। आरो बे बाथ्राखौ लानानै जों भटार्स पार्टी इन्टारनेशनेलनिफ्राय क'क्राझार DC अफिसाव जों धरना खालामदों। आरो धरना खालामदों बे हाया जोंनि आरो जोंनिनो जानांगोन। दिनै बे आदानि आम्बानिनो सरकारा इलेक्शननि टाइमाव क्रर फैसा लानानै फैनानै दिनै आसामाव जोंनि BTCनि सिङाव पर्बजरा हाखौ फाननायखौ जों माब्लाबाबो गनायनानै लानो हाया आरो बेखौ भटारा माब्लाबाबो गनाया होननानै जोङो जेब्ला DCनि आसाम सरकार आरो भारत सरकारनिसिम मेम'रेन्डाम लिरनानै होदों, बे क'क्राझारनि बे आदानि आम्बानिनि आखाइनिफ्राय बे भटार्स पार्टी इन्टारनेशनेला उदां खालायदों आइफोर आफाफोर।